मोनसे समाव एबसु आरो इउपिपिएल हान्जाखौ ओरैबायदि रायोमोन, ओरैबायदि बखियोमोन, बे मानसिया दिनै इउपिपिएल हान्जायाव जइन जानो गोनां जाबाय। बेनि मुङानो जाहैबाय बिनन्जय बसुमतारी, जाय मुगानि थान्दै मोनसे फेसबुक पेजखौ बिथाङा सालायोमोन। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय। दिनै बेबायदिनो माखासे मोननै मोनथाम बाथ्रानि सायाव लानानै सावरायनाय जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय। दिनै बेबायदि मुगानि थान्दैनि मोनसे फेसबुक पेज सालायग्रा सासे बिगोमा, जायनि मुङा बिनन्जय बसुमतारी, बिथाङा सानसे समाव जों बयबो मिथिखागौ, जों बयबो नुखादों, गोबां इउपिपिएल आरो एबसुनि सायाव सोंखारिनाय राव बियो बेबायदि बुंबाय थायोमोन। नाथाय जोबथारनायाव बिथाङा दिनै मानि थाखाय जइन जाखो जोङो मोनथिनो मोनला। बिथाङा इउपिपिएल हान्जायाव जइन जाबाय। मोनसे समाव बियो इउपिपिएलनि मावनाय एबा साननाय हनाय आइडिअलजिखौ बियो ओरैबायदि सैयामोन, ओरैबायदि बखियोमोन। नाथाय दिनै बिसोरनि पार्टियाव जइन जानायनि गुबै जाहोना मा जानो हागौ? बिथाङा इउपिपिएलनि मावनायखौबो मोजां मोनखाया, मानोना बिथाङा सिगांनो बुंबोखाबाय, बखिबोखाबाय इउपिपिएलनि मावनायखौ। जोङो साननानै नायोब्ला जोङो मोनथिनो हायो बिथाङा फैसानि थाखाय जइन जादों जानो हागौ। मानोना बयबो फैसाखौल' होसोखायो, जेराव फैसा दं बेयावल' थानो मोजां मोनखायो। बेनियाबो साननैसोनि उनाव रांनि थफ्लायाव उन्दुनायनि फट' ओंखारनाय नङाथ'। बेबायदिनो दिनै इउपिपिएलआव दिनै गोबां मानसिफ्रा जइन जानायखौ जोङो नुनो मोन्दों। बेखौ बिथा खालामनानै दिनै एमसिएलए अमर बसुमतारीया ओरैबायदि बुंदों, दैनि बानासो माबा जयनिंनि बानासो थारमाने कारना रायजो राजाफ्रा बुजिदों, बुजिनानै जे जोंनि आसनि लानाय जेनाखि इन्डिभिजुवेल स्किम आरो स्टेटनिफ्राय जेनाखि स्किम लानाय बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै वेलकाम खालामदों आरो बेनि सायाव सेटिसफाइड दं। थाद'नाय गैयै इउपिपिएलआव जइन जादों। बियो जइनिंनि मोनसे बाना होननानै दिनै बुंनाय जादों। दिनै इन्डिभिजुवेल स्किल आरो माखासे गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ मोननानै दिनै पाब्लिकफोरा गोजोननाय मोन्दों, सेटिसफेक्सन मोन्दों। बेखौ लानानै दिनै इउपिपिएलआव जइनिं जागासिनो दं होननानै बिथाङा मिडियानि गेजेरजों फोरमायदों। थारैनो जोंनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि मावनाय, बिथांमोननि जि जौगानायनि सायाव खामानि मावलांनाय, बेनि सायाव थारैनो मोजां मोनमारदों नामा? जायनि थाखाय जोङो सानफ्रोमबो मिडियायाव नुनो मोनो दिनै बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव जइनिं जानाय। जोङो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे मोननैयाव नायोब्ला जोङो खालि इउपिपिएलआव जइनिं जानायनिल' जोङो खोथा जोङो खोनानो मोनो। बेयाव बिपिएफनि मोनसेबो जइनिं जानायखौ मोनथिनो मोना। मानो बिथांमोना बिपिएफआव हाबनायफोरखौ कभार खालामा? बिपिएफआव हाबनाय माखासे निउसफोरखौ बिथांमोना मानो देखाया? दिनै बेयो जोंनि सायाव मोनसे सोंलु। दिनै मानि थाखाय बिथांमोना बिपिएफनि निउसखौ होनो हाया? बिथांमोना जेब्लायबो बिपिएफनि खहा जानाय मोनसे निउसखौल' बिथांमोना मिडियानि गेजेरजों देखायनायखौ जोङो नुनो मोनो। थारैनो बिथांमोना इउपिपिएलनि मोनसे निउस पर्टेल नामा? दिनै निउस होनोब्ला मोननैबो पार्टिनि थाखाय एबा गासैनिबो थाखाय समानै खामानि मावनो नांगौ। आरोबाव दिनै मोनसे प्रमद बर' सारनि मोनसे बाख्नायथाव हाबाफारि दिनै निउसाव जोङो नुनो मोन्दों। जोंनि बारग' एनडिएबि बिरबाय सारनि मोनसे न'खौ लुफुंनो हानायनि सायाव दिनै मिडियायाव गोसारदों। बेखौ नुनानै आङो गोजोननाय मोन्दों। बेबायदिनो जोंनि बारग' एनडिएबिफोरनि थाग्रा न'फोरखौ गासैनिखौबो मोजाङै लुफुंनानै होयोब्ला बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथावनि बाथ्रा जानानै फैगोन। मानोना गंसे न' लुनो थाखाय गोबां रां नांगौ, जाय बिथांमोननियाव गैया। बिथांमोना जेन' मोजां न'आव गावनि न'खरजों मोजाङै समखौ बारहोलांनो हायो, मोजां संसार जानो हायो। दिनै बिथांमोना हारिनि थाखाय दावहा नांबोबाय, हाग्रा बंग्रायाव थानानै दा सुक्तियाव फैनायजों लोगोसे बिथांमोना थानो मोजां न' नांसिगौ। आरोबाव जायफ्रा दिनै जेलाव जोबथेसालियाव जोबजानानै दं, बिथांमोननिबो सम जाबाय। बिथांमोना उदां अख्राङाव फैनानै गावनि न'खरजों सान्थियै थानो थाखाय। नाथाय बिथांमोना दासिमबो जेलाव दङ। बेनि सायाव जोंनि बिटिआर सरकारा खामानि मावोब्ला जोंनि बिर जोहोलावफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खामानि जागोन। बिथांमोना जेन' उदां अख्राङाव फैनानै गावसिनि न'आव मोजाङै थाफैनो हानाय बायदि। दिनै इउपिपिएल दोलोआ गुबुन दोलोखौ जाख्ल'नायनि थाखाय ओरैबायदि बखिबाय थायो, नाथाय दिनै सावगारिफ्रा गावसिनिया ओरैबायदि भाइरेल जागासिनो, गावसिनि मानसिफोरा दिनै फैसायाव उन्दुनाय, फैसायाव गोबानानै थानायनि दिनै आरोबाव मोनसे फट' भाइरेल जालायबाय। फैसाखौ गोबां गोबाथ्रमनानै लानायनि नोंथांमोना बे सावगारियाव नुनो हागोन। फोरमायनाय बायदिब्ला बिथाङा इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल इउथनि अआरजि सेक्रेटारि होननानै मोनथिनो मोननाय जादों। दिनै बे सावगारिनि गेजेरजों जोङो मोनथिनो हायो बिथांमोनाबो जि कारापसन खालामो, बिथांमोना बेसेबां फैसा ओरैनो बाहायगारगासिनो दङ, गावसोर रानना लागासिनो दङ। ओमफ्राय गुबुन दोलोनि मानसिखौ जाख्ल'नायनि दायाव केस होनो बिथांमोना। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।